हेल' लोगोफोर, आं दायो बैसागुनि बयनिसिमबो आंनि साबस्क्राइबारसिमबो आङो गोसो गोथारै दिनै बैसागुखौ गाहामै आङो हामलायहरनाय थाग्रोबाय बयनिसिमबो। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव साबस्क्राइबार दं एबा साबस्क्राइबार हिसाबै फ्रेन्डआव दङ। ओमफ्राय आं दिनै माने बैसागुनि आं दिनै आं बयनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय आंनि गोसो गोथारै आङो बयखौबो मोजाङै मोजां बैसागुखौ आङो बरायहरग्रोनाय थाबाय आरो गोजोन खुसि बयखौबो। जों बाजाराव थांगासिनो आरो बेजों सिदा जों थाबायलांगासिनो आरो लामाया एकदमबारे अन्थाइ लाजाखाया, ओरै गारि खारदों ओमफ्राय बेजों थाबायदों आरो जों ओमफ्राय ओरै दङ मोनसे हाजो दं, बे दोनफिनबाय। ओमफ्राय नै बाजाराव सोर थांनो नागिरदों, सानै हिनजावफोर दं आरो बिसोरो बाजाराव मा लाबोगोन दिनै बैसागुनि। गदाय गिबिनो खाफालाव मोजां सानै लानो मोनदों। उफाय गैया, हिनजावाबो मा जाबाय नालाय फिनांगौ खस्थ'नो, ओंखायनो दा हिनजावनि खिथु थांफागासिनो आरो आङो बाजाराव।